खुलुमखा आं अक्षय त्रिपुरा नंगनाय दङ आसाम त्रिपुरा पिपल निउस चेनेलाव नंगौ कायसा गुरुत्वपूर्ण खबर दैफाय दङ 26 नभेम्बर 2024 बेंगलुरुनि इन्दिरानगर होननाय जायगायाव कायसा हटेल दङ हटेलनि मुं ओंखा हटेल रय्याल सिने अजगा दिल्ली रुल्सनि मुताबिक अदिनबो कायसा 26 नभेम्बर को कायसा हाउसकीपिंग स्टाफ जत रुम थाङै नास्तानि बारे कक्सनानि थांतानि आया गगो एन आरव हारेन बावनि रुम थाङै सिगा हाउसकीपिंग स्टाफ थाङै कय एकबार न खामान परेवा रुमनि कोनो गेसनि कोनो रिस्पान्सिबिलिटी करिनि बागै ब स्टाफ दाउट खलायका जे बिना पेमेन्ट खलायबे गेस रुमनि याकाबै थांगना हैनाय नेक्स्ट अब रिसेप्शन थाङै इनफर्म खामान परेयो रिसेप्शन सीसीटीवी फुटेज चेक खालामनायनि मुताबिक सीसीटीवी नि मुताबिक खलाय नुजाखा जे चला रूम अलरेडी याकाबै थाङै बेजाव मर्निंग अमन परेंका बुरिनि कोनो वीडियो फुटेज नुयाने बागै जत होटेल कायसा मास्टर कार्ड हिंतो मास्टर कार्ड बाय बाव थाङै रूम खोलागिनाय मन परेयो अजगा आमाया गगनि लास अलरेडी कलायजा तो अमन बागै जतन खाबे खबे केसारनानै गोबांनानै मुसुगो जे बायरायाव काम तागि तंना रंनि बागै जे जत एलर्ट खाय तंगि अमन बागै निजिनि सेफ्टीनि बागै जे अयन स्टेटनि बरोबर रिलेशनशिप तंखाना कोनो अमाहाय माने आसु बिलिभ दाखलायदि अमाहाय केराव दाथांदि तो जतन खुलुमका अमाहाय भिडियो न्यूज चैनल नायनानै बागै चिन चैनल सब्सक्राइब तंग खाय तंगि भिडियो नो बेसे लाइक कमेन्ट शेयर खायदि जतन खुलुमका।